खुलुमबाय आंनि मुङा सरायना हायनारि दैमारि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननायाव आंबो बाहागो लानो सिगांबोदों। बियाब बेलस्रि जिल्ला सनितपुर रिंखन ख आरजनि गिबि सिरि ओइ आनान गसाइ ओइ सोरजिगिरि। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Ra hỏi đưa ra hà đi